Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel आव बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मोनथिखाबाय जानांगौ थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै बिदिब्ला नोंथांमोना उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासे नायलांदो लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअआवहाय मोनसे बल खेलानि बागै जागोन बे बल खेलानि बागै मानो भिडिअ जागोन होनना बुङोब्ला थारमाने जोंनि साइडआव दा माने भिलेज लिग सोलिगासिनो बे भिलेज लिग सोलिबाय थानायावहाय मोननै टीमजोंहाय जेब्ला गेलेखांनानै समान समान जायो अब्ला ट्राइबेकार जादोंमोन बै ट्राइबेकार जानाय समाव मोनसे मा होनो बिदिखौ ट्राइबेकार जानायाव मोनसे फानि मोनसे सिन जादों आरो फानि टाइपनि बे भिडिअखौ आं नोंथांमोननो स्क्रिनाव होना होगोन नोंथांमोना नायना लाबानो जाबाय माबायदि फानि टाइप जादों नोंथांमोना बे भिडिअखौ नायबानो अलरेडि मोनथिनो मोनगोन मा जायामोन जिखुनु जाया नोंथांमोननो आं बै भिडिअखौ स्क्रिनाव होना होगोन लोगोफोर ओमफ्राय आं नोंथांमोननो ब्लग बानायनानै देखायखायोबाबो आं जे बे खेला जानायखौ नायबाय थादोंमोन जेनोखि जोंनि गामि खाथियावनो जादोंमोन नालाय खेलाया ओमफ्राय बे नायबाय थानायाव आं नोंथांमोननो ब्लग बानायनानै देखायनो हायाखै अब्लाबो आं नोंथांमोननो नैबे आं जेनोखि नैबे भिडिअ खालामनायाव नैबे माबाखौ मोननायलाय आं नोंथांमोननो भिडिअ रेकर्डखौ आं नोंथांमोननो सिगाङाव होनांगोन नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लाबानो जाबाय ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो शेयार खालाम ओमफ्राय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोफोर जिखुनु जाया नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लाबानो जाबाय लोगोफोर गथ'फोर गावनि गेमाव मोनसे देरखायो गाब्रायबायलै बिनो गोदनो सात नाम्बाराव आगोलाव नाख्रावग्रा हाथ' नुदों नामा बाबु गैला गाब्रायनानै जोख्लाबायखाबाय आंहा मिनिनानै गिदों मोनाखै नंगौ थादों बे कैमरामैन जल्दी फोकस करो ये कोई शॉट नहीं शाबाश बेटा बहुत बढ़िया ये सब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूँ एथ' गरम आयु